थ' लोगोफोर जोंना मिटिङा दसे समनि उनावनो जोबसिगोन दायो माखासे लान्च खालामगासिनो दं ओंखाम जादों ओमफ्राय बिनानावखौ लोगो मोन्दों आरो ना नेहा आरबि ब्लग बिनानावनि चेनेला नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नोंथां साबस्क्राइब खालामना होदो आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन लिंकखौ हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बिदिनो जोङो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ आरो ना ओमफ्राय मोजां मोनबाय दिनै बयखौबो लोगो मोननानै फेस टु फेस लोगो मोनलायलायबाय जोंथ' इउटुबावल'सो भिडिअल'सो नुबाय थायोमोन नङा होमबा मोजां नांबाय आरो मोजां नांबाय गोसोफोरखौ स' लोगोफोर बयबो अननानै साबस्क्राइब खालामदे जों माने उन्दै चेनेलफोरा बिराद माने खस्थ' जायो आरोना दावगानो माने गोजौआव थांनो माने ओंखायनो फिसा चेनेलखौ माने जेसेबां हागौ एसेबां सापर्ट होलांबानो बिराद गोसोआव गोजोननाय मोनो आरोना स' प्लिज बयबो अननानै सापर्ट खालाम आरोना बयबो सापर्ट खालामलायदो दे लोगोफोर थेंक इउ क्या बोला तूने थैंक यू आप सबको और आप सभी को भी बहुत बहुत थैंक यू सो गाइस हम कैप्चे को फिल्म कैप्चे को बोली काइंडली अटेंशन प्लीज इधर देखिए ये बेंगलोर से आया था उस टाइम पे भी आप लोगों को इंट्रोड्यूस किया था तो प्लीज एक बार फिर से थालियां बजा के उसको वेलकम कीजिए जय बोलो हरिनेश जय बोलो हरिनेश जय बोलो विमाने जय बोलो यूट्यूबर ने जय बोलो यूट्यूबर ने आज नमक विजिट गेले आणि चिकन नमक दिवस ब्लॉग दायो 558 सबस्क्राइबार हाबाय आरोना थाबैनो 1K सबस्क्राइब खालामनो हायो आरोना गाइस प्लीज सबस्क्राइब खालामना 1K खालामना हो प्लीज लाइभआव जायफोर नायदों मा नाम दं चेनेल नामा BS ब्लॉग ओके BS ब्लॉग प्लीज लोगोफोर आं गय जादों आरोना नै गय हाथाया गोजा जाजोब्बाय ओमफ्राय दुब्लिखौ एसे नायनो नागिरदों मा अबस्था जानानै दङ ट्रेक्टर हालेवनो होदों ट्रेक्टर गिदिर ट्रेक्टर फिसायाथ' पावार टिलारा दै बारनो हाया नालाय बेनिखायनो ट्रेक्टर गिदिरजों एवनो गोनां जाबाय आरोना नै नायनो हागोन खोथिया फोखांजोब्बाय खोथिया एसे जौबायानो आमथिसुवानि सिगां गायनो मोननाय नंला एसे लेट जाबाय नालाय खोथिया फोनाया दायो आं बैहाय माने दै बारनानै ट्रेक्टर लांजाया ट्रेक्टर फिसा लांजाया हेन्ड ट्रेक्टर होनना बुङो पावार टिलार लांजाया बेनिफ्राय ट्रेक्टर गिदिरजों एवहोदों थांखोना माखोथाय आं नायहैनि र' हाग्रा जाफिनजोब्बाय नै दाखालि आलि दाननानै दोनजोब्बायमोन आं बै फारसेथिं एसे दंबावो आलि दानबावनांगौ दानथ'ला दायो दाननानै दोनबा हाग्रासो रज'जोबगोन खोथिया जाबाथाय डाइरेक्ट दानसै फोमोनखानोसै गायनोसै गायखांनायनि उनाव ब्लग भिडिअ कन्टिनिउ फैबाय थासिगोन आरोना लोगोफोर बिदिनो खामानियाव बेस्थ' जानानै थानांगौ नालाय मालाबा ओंखायनो टाइम मथे भिडिअखौ होनो हायाखै आङो माथो खालामनो उफाय गैया खामानिखौ मावनांगौ टाइमाव मावनांगौ बोथोराव खामानिखौ मावाबाथाय आबादफ्राबो जाया बेनि थाखाय मावनो गोनां जायो ओमफ्राय दासो सेब जाखांलायबाय आङो माबाजों बयलारजों मैथाजोंसोमोन सोरबा सोंहरनो हागौ मा ओंख्रि जाखो नोंस्रा होननानै ओंखायनो खिथाखानाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गय जादों गोथावनो गय जानो बिराद मोजां मोनो आङो दा थांगासिनो दं आं बारिथिं आरोना बारि बारनानै दुब्लियाव नैबेफोरखौ एवाखै बेफोराव माबा माइ गायला आरोना उनाव बारि बानायनोसै बेखौ बैहायबो बारिया जाहांबाय देनां साखा खब्रै बायनांगौ नालाय ओंखायनो गायखाजोबसै आरोना न' लोगोफोर एवखांबाय इसोर थांजोब्बाय हनै ओइ नै एवखांनानै थांजोब्बाय ट्रेक्टरा माबायदि एवदों नायनोसै आङो हायाबो एसेल'मोन नालाय बिदिया एवनांगौआ ओरैजाय नायहैनां र' एवखांनानै थांबाय ट्रेक्टरा दायो बारि सिङाव हाबलांनां माबायदि जानानै दं बैथिया माबायदि एवदों बैथिं थांबाय लोगो नै ओइलाय सालायलांबाय बिथिंजाय एवखांबाय आरोना नै बैहायनि एवदोंमोन बै मोसौ गोसोम थानायाव बैहाय र' नायनां खाथियाव थांनानै दुब्लिया बोरै जादों एवखांबाय आरोना
एवखांबाय एर'बाय ट्रेक्टर फालजों एर'नाय माने एर'नाय होननायसो जासिगोन बे जोंनानि बायदि हालौनायखौ एर'नाय होनना बुङो आरोना बिनिया नै बे जोंहानि नङा आरोना बे बेलेगनि ओमफ्राय जोंना बैयो खुरखाजोब्बाय हायानो दैयानो लांजोब्बाय खुरखानानै बिराद जारला नैथिंबो नै दैया गोलैलांगासिनो दं बिथिं गोलैलांगासिनो खुरखालांगासिनो नै ओरैनो दैया हायानो सेस धंस' जाजोब्बाय उपाय गैया नै बेहाय एवबाय आलि दानफैनांसिगोन दैयानो गैयामोन बेखायनो मोनासै दै नांगौ जायो बिरादनो ट्रेक्टर हालेवनोबो दैयानो गैया नै खमथार बेखिनियानो आरो दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा 6 7 नैथाय दङ गासिबो जोंहानि गोजामोन नैबे ट्रेक्टर बै माबा दैया जाजोब्बाय आरो नैबेनिफ्रायबो ओरैजायबोमोन बेफोराव गायला दैयानो खुरखाजोब्बाय हाखौनो बेफोर मालायनि गोजा आरो नैबे बेनिफ्राय मालायनि ओरैजायनिया ओमफ्राय ओरैजायना जोंहानि आलिफोराथ' बोरलासो रायलाय जाखाया ओरैथिं ओरैजाय एवला माबा मोनसे खालामसै बेयाव देनां फेक्ट'रिफोर खुलिनोसै फेक्ट'रि खुलिनांगोन बेहाय नै फुरा मोसौ सोलायबाय नायनो हागोन नोंथांमोना नै बेरा सेस बेफोर बेरा गाज्रि जाजोबसिगोनलाय आरोना मोसौ सोनानै जाद मानसि दं नै ओइ हाथाय दे गुरु